रालाबा खिन्थु इउटुबारफोरनि थाखाय दै इउटुबारफ्राबो गिनांसिगौ जानानै फैबाय दाना सासे इउटुबारा दिनै जोबथेसालियाव आलासि जानो थांगासिनो दङ बे जाहैबाय मा नोंथांमोननो आं खिथागोन बे जाहैबाय मा आसामनि बयनिख्रुइबो मिन्थिजानाय देरसिन इउटुबार जाय दानावनो मास मोनसेयाव बियो क्रर खामायोमोन हो बिनि खामायनायनिया जाहैबाय क्ररसो खामायो बियो मिथिबायना बियो इउटुबनि फैसाजोंनो बियो मासावनो बियो जेनेबा क्रर फैसा खामायोमोन दा बे इउटुबारखौ दिनै जगिगफा पुलिसा हमबाय बेखौ एरेस्ट खालामबाय बिथाङा जाहैबाय मा गवालपारा डिस्ट्रिक्टनि आन्दाराव बे इउटुबारा बे इउटुबारनि मुङा जाहैबाय मुस्ताफिर रहमान होननानै बुङो नोंथांमोना बयबो मिथिगौ बिथांनि फार्स्ट जेनाखि इउटुब स्टुडिअमोन बे जाहैबाय बायथि मिउजिक स्टुडि होननानै बुङोमोन बायथि मिउजिक स्टुडि आरो बेबायदिनो मथा मथि 6टा 7टासो बेहा चेनेल दङ आरो बे चेनेलाव बियो भिडिअ बानाय हगारजोबो गासिबो भिडिअ बानायो आरो बे जाहैबाय मा हिन्दी रावनि बियो भिडिअ बानायो दाना मा दायाव बे मुस्ताफिजुर रहमानखौ मानि थाखाय हमदों एसेबां गिदिर बै समाव नों निश्चय नुदोंमोन बिथांखौ दिनै बडिगार्डआसो नेलायग्रा जाबायमोन बडिगार्डसो लायोमोन बियो बडिगार्डआ बेखौ बेंलायग्रा जाबायमोन मानोना बियो दिनै क्ररपति खामायग्रा जाबायमोन दा मानो हमखो मा दायाव बिनि डिटेलखौ जे नोंथांमोननो खिथागोन जे नोंसिनि नामाबो जेन' गोलैया पुलिसनि नोजोराव जेन' नोंनि इउटुब चेनेलाबो गोलैया बेखौ सांग्रां जानाया मोजां ओंखायनो आं जे नोंथांमोननो खिथा नागिरदों फैदो अब्ला थार बाथ्राखौ जों मिथिना लाग्रोनि थार बाथ्रायाथ' गिदिर नङा बेनो जे नोंथांमोनाथ' नायबा बयबो नुखायो बायथि मिउजिक स्टुडिअआव बेसेबांनाखि भिडिअ आपल'ड जायो बा बिनि गुबुन गुबुन चेनेलावहाय नोंथांमोना लिस्टआव थांबा नुजोबखागोन जेसेबां भिडिअ आपल'ड जायो बे भिडिअफोरनि भिडिअ एक्टिं खालामनाय बैसोनि उन्दैफोरनिखौ नायबानो जाबाय बे भिडिअआव एक्टिं खालामनाय बै सुबुंफोरनि बैसोआ बेसेबां जागोन हाइस्ट 12, 13, 14, 15 बोसोर बैसोसिम माने उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै बियो मा खालामो भिडिअ बानायो उन्दैखौनो एक्ट्रेस खालामो उन्दैखौनो एक्टर खालामो उन्दैखौनो गुन्दा खालामो उन्दैखौनो अनेक एक्टिं खालामहोयो दा बे खेथ्रआव माने चाइल्ड प्रटेक्सन मोनसे माबा दङना आयेन दङना बेखौ माने चाइल्ड प्रटेक्सन एक्टनिफ्राय बेखौ माबा मोनसे केस बेखौ फाइल जारि खालामनानै बेखौ दाखालि जेनाखि शुटिं खालामफुबाय थानाय समावनो बेखौ पुलिसा हमहैदों मानो होनना बुङोबा आं मिथिनो मोननाय बायदिबा आरो मिडियाआव बुंनाय बायदिबा बे जेनाखि मुस्ताफिजुर रहमाना उन्दै उन्दै गथ'फोरखौ दिनै लानानै सिनेमा शुटिं खालामदों आरो बेवहाय बिथांमोना माखासे हाथियार बाहायहोदों जेनेबा गावथारनाय सुथारनाय दानथारनाय बिदि फोरोंबायना ओमफ्राय बिदिनो रेप खालामनाय हो बिदि माखासे भिडिअ खालामबाय बिदि आयेननि माबा जाबायना बायजोआव जाबाय आरो जेनेबा बे उन्दै बैसोनिफ्राय बेबायदि नलेजखौदि बे गथ'फोरनो होबाय उन्दै बैसोसो बे उन्दै बैसोआव जुदि बेफोरबायदि नलेजखौ होबाय बे गथ'फोरनो दा बे उन्दै बैसोआव मा बुजिनो हागौ मा बुजिनो हाया जुदि मालाबा मोगथां जिउआव रिल जाथायाव जुदि खालामारोब्ला बिनि दायनिगिरिया सोर जागोन दा बेखौ साननानै दिनै प्रसासन लाइना बेखौ दिनै हमनाय जाबाय आरो चाइल्ड प्रटेक्सन एक्ट आइननि गेजेरजोंहाय मानोना बैसो जानाय मानसिखौ लानो हायोमोन नङा होमबा 18 बोसोरनि गोजौआव मानसिफोरखौ बा 17 बोसोरनि गोजौआव मानसिफोरखौ जेन' लानानै बे भिडिअ बानायनो हायोमोन नाथाय बे उन्दै उन्दै गथ'फोर आरो बे समाव बिसोरो फरायबाय थानाय सासे फरायसाफोर बिसोर नङा होमबा उन्दै उन्दै गथ'फोर बिसोर बिराद सोलोंनांगौ दं रोंनांगौ दं मिथिनांगौ दं दा नैबे उन्दै बैसोआव बिसोरखौ एक्टिं खालामहोबाय बिसोरनो रां रुफा होबाय नङा होमबा थाखा फैसा होबाय दा थाखा फैसानि इनकामनि सर्सआ बे समाव साननाय फैनोसै होमबा लासैनो जुदि इउटुब बानायबानो जुदि फैसा मोनोब्ला भिडिअ बानायबानो फैसा मोनोब्ला मानो फरायनांगौ दंबावो नैबे सानफ्लांगारगोन ना बे गथ'फ्रा बेबायदि सानफ्लांगारोब्ला बिसोरनि फरायनायाव जुदि डिमरेलाइज जालाङोब्ला फरायनो हानाय नङा आरो बिसोरनि उननि जिउआ खोमसि लामायाव फैनो हागौ दा बेखौ लानानैनो जानो हागौ दिनै मुस्ताफिजुर रहमानखौ बे सासे इउटुबारखौ दिनै पुलिसा खानाय जाबाय दा बिनि माखासे इनभेस्टिगेसना सोलिबाय थागोन जोङो उनाव मोनथिबाय थाबोगोन दा आं बेखौसो बुंनो नागिरदों मा नोंथाङाबो उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै इउटुब चेनेल खुलिबायदों नामा उन्दै उन्दैफोरखौ लानानै नोंथाङाबो भिडिअ बानायबायदों नामा जुदि बानायोबा हुसियार नङाबा नोंबो न' गोजानि आलासि जाहैनांगोन मानोना बेयाव माखासे जोङो मिथिनांगौ दङ जे इउटुबा पार्मानेन्ट सर्स नङा इउटुबा नोंखौ थैजासे जाहोनाय नङा इउटुबखौ नोङो पार्ट टाइम साननानै ला मानोना जेब्लानाखि टटेलि माने वालाव नेटआ बन्द जाबाय माने गैला बियो आरो जुदि मालाबा जुदि बोरैबा इउटुबनि जेनाखि बिगोमा जे बे एपनि बिगोमा बियो जुदि मालाबा बेखौ जुदि वालाव जुदि बेन खालामना होयोबा बे टटेलि बेन जागोन होमबा नोङो जुदि इउटुबखौ लानानै दिनै दुगा जानाय नङा स' बेनिखायनो नोङो मोगथां जिउनि जेनाखि खामानि मावनांगौ बेखौबो माव आरो इउटुबाव नों पार्ट टाइम हिसाबै खामानि
खामायो मानोना दिनै जों नुदों इउटुबनिफ्रायबो मानसिफ्रा लाख लाख फैसा खामायगासिनो दङ आरो बे लाख थाखायानो नोंनो सिगाङाव थुबिल थाबाय थायोबा बे फैसाजोंनो नोंनि न'खर नोंनि संसार गासिखौबो नों सालायलांनो हायो दा बेनिखायनो मोनसेल' बाथ्राखौ आं बुंबाय ओंखायनो नोंसोरो गाइडलाइनखौ नाय ओमफ्राय बांद्राय उन्दै गथ'फोरखौ लानानै भिडिअ दा बानाय नङाबा नोंनि फारियावबो गोलैगोन सानसे बेयो जाहैबाय मा ससियेल प्लेटफर्मसो मिथिबायना दा बेवहाय नोङो नायनांगौ मिथिनांगौ दं सोलोंनांगौ दं ओंखायनो उन्दैनि पार्टखौ हो खिन्थु बे उन्दैखौनो एक्टर खालामनाय एक्ट्रेस खालामनाय बेनो गुन्दा खालामनाय बेनो माबा मोनसे जानायबा बे जानाय नङा ओंखायनो हुसियार जाबानो जाबाय थिक आं दिनै नोंसोरखौ फोरमायनानै होबाय नोंसोरबो जेनेबा बुजिनो हादों नङाबा नोंसोरबो मुस्ताफिजुर रहमान बायदि जोबथे सालायवालासो जाहैनांगोन आं नोंसोरखौ दिनै बुंखाबाय स' दिनै भिडिअ एसेखिनि लोगोफोर थेंक इउ